Libur binagra. Aduh. Malay nang nanggapin ako sa'yo. Ada Cina! Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय ओमफ्राय गुड इभिनिं गासैनिसिमबो दायो जादों मोनाबिलिनि 5टा बाजिबाय ओमफ्राय ओंखारदों दा जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जयपुखुरि गामियावहाय मोनसे मिनि स्टेडियाम दङ बेवहाय मास मोनसे गाहामानो जाबाय खोमा जोंहा फुटबल खेला जाबाय थानाया ओमफ्राय आं दिनै थांनो ओंखारदों दिनैसो लास्ट खेलाया सोर दङ मास मोनसे गाहामनिफ्राय गेलेबोनानै देरहानाय आं नोंथांमोननो दा थांनानै खोन्थागासिनो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम Lain gini, uling bang tahap ni begini mas. Uling. Ang semua orang boleh faham. Ini nak pom. Dah lah kan, lah kan saya ngesong. Itu screenshot mana dia ini tu. Ya. Actress kalau kamu bayar hari ni, kamu sangat jauh ya. Mana? Musang apa ni nolai? Oh, kata ramai cuma kalau macam. Dan nang bui pulau bicara juga kunci. Tak kalau mulai ni grup ni lah. Ang selfie lah sih. Ay ni grup yang selfie lah nasi ni pun bawa saya nak tu kau. Hai. Apa sini? Kamu sini kamu live? Kamu ikut. Hey. Dengar masih dong, tapi pilih zero saja blok lagas nih cibai. Musang pada ba. Dia masalah. Junto tu hai ba biar musang masih junto tu ni ba, isun di ba. Tapi hai man kalau cuma tim bila nak kita tim. Apa The ya? 24th Bila orang berkat National Football Tournament 2024 in memory of Lord late Odi Balaji. Ni grup itu mana ni grup sih nak dengar. Mana leh? Nơi bijeng lo. Instagram mau menang. Tim mama mulai, nasi kita dah. Jontipur moनसे ओमफ्राय मोनसे बोरैबाथार नामा जि गोरा. Jontipur ओमफ्राय जिखुनु नागालेण्ड. माल tim नाम खोन्दांला नागालेण्ड tim मोनसे दाखलै ni grup थानाया. ओमफ्राय Idamkat Jontipur. Hisas ni grup masih nubai, has ni grup masih nubai. Ang fैनोनो मोनाखै. खाथिबाय नुवासिनो फट' साफायनो नागिरदों ना? नै, फेमास लायदों बियो ni grupजों सेलफि लानानैहाय. बेखायनो आङो साफायासैब्रा. फेमास जागोन होननानै बर'नि आरो फेमास जाना दंखायो मालाय नि ग्रुपफोरा जायनो सेलफि लायो बेनो फेमास जाखायो मालाय नि ग्रुप बयखौनो लादो इउटुब बानायदो फेमास जादो जोंना अन्थाइआ जानांगौना जानाङा सिगां मोखांखौ समान नुयोमोन दायो आंखौ बुगावगाव नुग्रा जाबाय ओमफ्राय बे खारै फिसासा जाबाय खावलायानो गख्रेबजोबो आं जायै उन्दु मति जाबाय खारै पातला जाजोब्बाय नै बर्तमान बिथाङा जोंनि मा एसएससि मामोनलाय नोंना आसाम पुलिसनि मा होनो खारनायखौ मा होनो दा खोन्था आमसा बेयाव बिथाङा पास जाना दङ बेसांल' नाम्बार मोनदों नै एसांल' नङा दे मोजाङानो इनिख्रुइबो खम दङबालाय आरो नोंलाय मा सिन्था खालामदों होमबाबो नांजासे मोनाखैबाबो मोनदोंना ला सुइटाराबो आंनि नङा मबाइलाबो आंनि नङा बेबो आंनि नङा हाय गाइस जोङो दिनै फुटबलाव मोसानो फैबाय
बिब'फोरा मबाइल लालाय बेग लालाय उनथाव थांखो जों मोसानांगौना ओंखायनो बिसोरो रुवाथि जादों गावसोरल' जाबाय दखा होबाय आंनो जाहोबाय आंखौ धरनिकान्त ब्रह्म मानगोनां बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय मा गिदिरफ्रा ओरैसो दंना मा फैदों आङो नैबे समाव फिन खेबसे भिडिअ ओंखारलाजोबसिगोन मा होनबाय थायोथाय भिडिअ फैलाजोबसिगोन सोरबा गस्ला सुवाखैनो किपारा हाब्रु नांनाया जोङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारियाव जों मानगोनां रिंखां ब्रह्म मानगोनां बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायदों तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे धन्यवाद आंखौ सिङाव नाहर सिङाव बे सिङाव नाहर बे सिङाव फिसिलायखादों जि गारि फिसिलायखादों जायगाया अरेन्जसो लाबोदो फैला जाफिनबाय बिदि जाफिनबाय मा बिदि जाबाय थाखोथाय हाबजासिगोन बिसोरो बासिबाय आंखौ बरबा सोरखौ मासावनो होब्रा सोलायखा
सुना फैदो खनसे सुदो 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 मानो गैया बै समाव mana? Gini sampai mana? Sana. जोंना नागालेण्डनि गलकिपारा बांद्राय जोंद्रायगासिनो बायदि मोनदां येल्ल' कार्ड देखायजाबाय येल्ल' देखायबाय येल्ल' देखायबायनो खोन्थालाय Iya, khoro sentaudan. Sentaudan khoroआव. Hai, khoro sentaudan hoन्दों. Đúng. Pasti masa miskin kena. Time जाबाय नै सोरमोन ओरै फै नों ओरै फै फासाय दै लाग्रा Sohida hurse tetap Sohida Idolo जोंहा अनिता बिदाया सरि अनितानि फंबाया हाबलांबाय एकदम गरमखा जाब्रा खोन्थाबावलाय जासिगोन दिनै दाखालि खर' मानजिदों खिनायानो हाबहैजोबदों गासिबो बै न'खौ गिदिंबाय थादों
गेलेनो मोनैनि थारमाने मानोनो पुलिसनि फिजिकेल दंमोन नालाय बिनि ओं गेलेनो मोनाखैमोन आसाम पुलिसनि मा आच्छा दिनै गेलेनो मोनबाय गोसोआनो सान्थि बे न'खौनो बैसो गिदिंदों बे न'खौनो गिदिंलाबाय थादोंनो बेस्रा पेन्ट फुदों हाफ पेन्ट गानदों जारलासो गुलिबावबायसो बलानो बारा मोजां नुवाखै आं बर्थमान जोङो जयन्तिपुरजों सापर्टारना जोंना फंबाय गेलेदों मिडलनि फंबाय आंनि फंबाय खालामदों फंबाय गेलेयो इनि सिगांबो सापर्ट खालामखादों थारमाने बर' नालाय गलनै जाना दङ ओंखायनो जों एसे दुखु मोनना दङ बिथांनो नै ओंखायनो एसे सिन्था नायबावनोसै आरो एसे दंबावो मा जायो जयन्तिपुर टीम दासो गरम फंबाय गोसा जोखा 너는 호사이 मारै दहायनाय सिनेमाबो जादोंमोन ए खादों दे
Libur binagra. Goalkeeper anak apa nasi masa ke bahaya. Masih Brazil sebelah kawai. नैलोगोफोर फार्स्ट प्राइजखौ नागालेण्ड टीमा मोननो हाबाय ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ जाहैबाय जयन्तिपुर टीम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस थ' बाय बाय